खुलुमबाय रायजोफोर जोंहा फंबाय बिनानावमोन गोबां दङ जायफोरनाखि गोदान ट्रेडिं सानफ्रोमबो दावराव खालामगासिनो दङ आं नोंसोरनो फंनैसो एडभाइस हरनो सानदों दा नैबे जि सोलिबाय थानाय स्केम ट्रेडिं एप्सफोर बेफोराव ओरैनो समफोरखौ नष्ट खालामगासिनो दङ दा नोंसोर जि ट्रेडिंनि मुङाव टाइम वेस्ट खालामगासिनो दं खोथाखौ खोनासं ट्रेडिंआ मालाबाबो जि नोंसोर दा ट्रेडिं खालामगासिनो दङ बेफोरबायदि ट्रेडिं जाया ट्रास्ट मी मालाबाबो बेफोरबायदि जाया नोंसोर जे सप्तासेयाव 6 दिन प्रफिट जायो स्टक मार्केटआनो जा क्रिप्ट' मार्केटआनो जा मालाबाबो बेफोरबायदि 6 दिन 7 दिन सप्तासेयावनो डाबल प्रफिट जाया बेफोरबायदि सप्तासेयाव 6 दिन रेगुलार प्रफिट मालाबाबो जाया ट्रेडिंआव ट्रेडिंजों रां खामायनांगौआ गोरलै नङा गोबां मेहनत आरो एक्सपिरियेन्स नांगौ जायो गोबां खोथा मिथिनांगौ जायो मार्केट एनालाइसिस खालामनो रोंनांगौ जायो बिनि उनावसो लासैनो एक्सपिरियेन्स जालांबा सासे सक्सेसफुल ट्रेडार जानो हायो जों स्टक मार्केटआव ट्रेडिं खालामबोबाय अपशन ट्रेडिं खालामबोबाय क्रिप्ट'आव ट्रेडिं खालामबोबाय बिनिखायनो जोंनाव एक्सपिरियेन्स दं बेफोरनि खोथाखौ मोनथियो दा गोबां जोंहा जाखांफुबाय थानाय माखासे गोरों गोरा दङ बिथांमोनहा ट्रेडिंनि सोमोन्दै मोनथियो आरो बुजायहरगासिनो नोंथांमोनखौ जायफोरनाखि एक्सपिरियेन्स गोनां बिसोरनि खोथाखौ एसे खोनासंनो नाजा नोंसोरनि खर'आव जुदि ट्रेडिंनि एम्फौ हाबदोंब्ला नोंसोर सिगां मोजां कर्स लाग्रो मोजां कर्स दं ट्रेडिंनिबो कर्स दं नोंसोर ट्रेडिं खालामनो चार्ट पेटार्नआ मा चार्ट पेटार्नआ बोरै जायो कैंडल स्टिकआ मा प्राइस एक्शनआ मा भलियूमआ मा बेफोरबायदि बिराद खोथा दं बेफोरखौ मिथिग्रोनांगौ जायो बिनि उनावसो नोंसोर ट्रेडिंनि फिल्डआव ओंखार नोंसोर खोथा एसे एनै मालायनि खोथा खोनासं लायै इनफ्लुएन्स जाना उनाव रोंबाय होननानै नोंसोरो स्टक मार्केटआवबो ट्रेडिं खालामनो हागौ खोथाखौ खोनासं मालाबाबो स्टक मार्केटआव क्रिप्ट' मार्केटफोराव सानसे साननैजों सक्सेसफुल ट्रेडार जाया गोबां एक्सपिरियेन्स नांगौ जायो साइकोलॉजी डेभलप आरो साइकोलॉजीखौ स्ट्रं खालामनांगौ जायो गोबां बोसोर नांगौ जायो नोंसोर गोबां खोथा मिथिनांगौ जायो बिनि उनावसो लासैनो सक्सेसफुल ट्रेडार जानो हायो गोबां लेखा दं बेफोरखौ फरायनांगौ जायो आं नोंथांमोननो मोनसे लेखा खोन्थानि रिच डैड पुअर डैड होननाय बाय रबार्ट किय'साकी बेफोरखौ फराय नोंसोर फाइनेंशियल नलेज लाग्रो बिनि उनावसो ट्रेडिंनि फिल्डआव ओंखार आं बेखौनो नोंथांमोननो बोसोन होयो फंबाय बिनानावमोन नोंसोरनि खामानिया दा मा मोजां एजुकेशन आरो क्वालिफिकेशन लानांगौ गिदिर अफिसार जानो नाजानांगौ उनाव लाख टाका क्रर टाका आरामसे मोनलांबाय थागोन दा 10,000 20,000 रांनि थाखाय टाइम वेस्ट खालामबाय थायोब्ला उनाव आन्दायहैगोन साननायफोरा आसखान्दा जाहैगोन आरो गेदेरफोरखौबो आं खावलायो नोंसिनि खामानिया आलदा उन्दैफोरनि खामानिया आलदा फाइनेंशियल इनभल्वमेन्ट थानाय स्किम्सफोराव लाफानाङा नङाब्ला जोङो इयुन जोलैफोरखौ मोजां लामा दिन्थिनांगौनि जायगायाव दंससो खालामना लानाय जागोन